बेखायनो नोरो बोरैखाय न'बो दंखार नोरो एक ग्रुप लायो एकदम वाले माने टक्स खालाय माने बेखायनो नोरो शुधु निजिनो सिबिया बुनियारो ने वाजार न बक्ति सब कुबुरी खायो आबर नोरो नायनानै प्रयोजन दङ ओमफ्राय दाउ दाबो चिनि गामियाव जे गोबां बुरा रतंखौ आदि नाखि फोरोंलाना बिशेष करे अब कलै सदा जमतिया रियांगबो दङ गोबां देबरमाव दङ माने पार्सेन्टेज खम बेखाय बरनो तुबु अम्पिरबो दङ आनसायमानो अम्पि तुइबो दङ बेखाय बरनो तुबुरि थाइसाव जेल खानानि कक्साव जेल खानावबो डाइरेक्ट गय दिनाय कनफ्लिक्ट खानाय बरनो वो 20 बছর 15 বছর 10 বছর সাজাवनाय रनो अम्पिके ट्रेनिंग दियो बरनो आरो वो डिपार्टमेंट दङ कायसा अम्पि वामानि कायसा सेरेक्टाबो खुमबो अम्पिओ दङ वो 20 বছর जेल खाति फैदा एमन मरा वाबो जेल खानानि मरा ओ बिबने चेयर रायनि चेयर बर कान हुने आं नायखो सुनि नायका आबो जतन पूर्वासा पाइतो बा जेल खानानि जे मरा र चेयर रायनि ओ गोबां नायखो नायखो बाय तमन बिबने आंगर सब खालामदो र अमर जतन जेल खानानि बर पाइना र कमते किछु पकेट बर इन्डास्ट्री दङ जे प्राइवेट इन्डास्ट्री ओ इन्डास्ट्री नि हयतो बर पाइयो ओ पूर्वासा बना हारो आसामनिबो तर एक्जिबिशन थायो नरमना आसामनिबो त खासियारनि खेत्र बरखाय सुदु अमसिमिया दाबो तागै फालो खासियाराव खाय नेपालाव थांनाय दे कुपि तागै फालो सें तागै फालो गोबां मानसिनि बसंनिबो दङ नेका चिं अमनि लगे त मसैमा ओ खाम रब चिकन चाहि मिथिनि बरनि खाम अबो तानै फालिनो बायरो नायनाय मणिपुर नायनाय बम बर खाम तामै मसाजा कचिन बर बो बरियर फुटला तागै या बो जुदि दिगनाय बर बचिया केबे कांगो तागै फालबेका पाइयो बिसिन बर इंगे अमनि बागैनो जारा तिनो ट्रेनिं नाना ना नरनो थांबाय मायाफोर तामनि थाखाय जिनि साबजुना बा एडिसि खाबा नरनो आजिनानि नामा कासा खायनि सुदु सिनियो खुमुलुं इंगो सिमिया साबजुना सिमिया जों सारा दिनखौ साबजुनालानो अपेथाय क्रिकेट ट्रेनिं जों चांगानि गायचिनो इंडस्ट्री डिपार्टमेंट अफिसार दङ बेखाय आं खाख्लायो जे आगामी दिनो नरनि ट्रेनिं पाइमेन याबो नर सर्टिफिकेट मामन याबो नर इंडस्ट्री डिपार्टमेंट दुगाजोबथाय जुनाबो दुगाजोबथाय जों नरनो गदेखाय साइज फैमा गदेखाय सुबारिमा बा ननि ताम रिक्वेस्टमेन्ट ना नर गाबचिन आरो सुयै पैसा मेडिका थाखाय कामना विशेष करे नर टीपीआर थाखाय जानाय टीपीआर ना डिटेल्स प्रोजेक्ट को प्रोजेक्ट सालामनाय दि सेगो मानिनो सालामनाय बारे ओ प्रोजेक्ट नि बारे सिनि न प्रक न बिबन मिसिन जेटा नांनानै नरक सानखाय जोंनाबो ना जोंनि जेटा सम्भब जों जतो दिनानि नरनो नंगौ जोंनि साइकेल दङ आसे नरनो जों सुबानानि बारे जों साइकेलनाय गाय ताबो सानाय ताय गाय दिनि नरनो थायनानै गरब खालामो वाजा करनो खा गाय नरक अमनो सयावै न पासले जों कन्टिन्यू नरक खालायदि खालाय पायै गाहाम बायसा मामा नायखौ बिनादि आदिनानि गाय मोसे साइनो जतो नरनो थाखा हम ते हमदा मायाफोर आरि बखायका जतो नरनो of fan संनायखौ फाइबो अबना गायसे बेस बेस फाइका आं साबना फान टेस्ट खालाय इंगाबो जों प्रथम बेस फाइनरावबो अमो पयटुलिजन ट्रेनिं दजना ट्रेनिस एकाय ट्रेनिं नि परे रिजन सेवन सार सेटाका नर्मल उलो दिपार पदे गरि नै नक सार्टिफिकेट मानाय ताई अलरेडी रां बादे रनो तनो ट्रेनिं परे मानि मानाय tools and equipments will be provided to each trainees दजना मानाय नर जों खानिबिया समाव रेखा आरो फ्राय 50,000 मानाय दङो 50,000 around cost दजना नर मानाय दा फरा हातिल बाकाल ड्रिलिंग मेसिन नर सरै दिनाय आबो नर गाब देखे न थानिबो नगर नर खमाना एका मो हाके स्टाइपेंड 45 नर 1,000 টাকা मानाय स्टाइपेंड अब हाके चिनि ट्रेनिंग को चिन मास्टर ट्रेनर दङ और मास्टर ट्रेनर गरे खर्च रांबाबो दङ अनारिया 10,000 समथिं एक्स्ट्रा चिनि बिनय तो दङ अलरेडी बबा टेक्स मास्टर ट्रेनर रांबाबो दङ नर कोन बागे असु जुनर नादि का हमकाय अमो दीर्घदिन सेलेरी दङा जों ट्रेनिस चिनि समाज सेवी चेयरमैन ऑफ गवर्नमेंट एम्बल सिलेक्ट का प्रोजेक्ट आगिना रांप्रेस खाबाबो का ताबनो कामै खायदेबो खाबे को सिनदि कारण तेसिनि सार बखै का जुला चेयरमैन बेकार बरो चिनि बरि रक पास ला रहाय दङ जों हाय एक्जिक्यूशन स्किल डेवलपमेंट ट्रेनिं अब हाय समान एकटा इच्छा दङ बरनो स्किल डेवलपमेंट ट्रेनिं फ्लाई एकटा याम स्किल बायकेसन अथॉरिटी उपार्जन साक बाय याकमै बासनानि सिने कायसा बिबन लामा हमबे थायो
অবনা চিনি মেন উদ্দেশ্য ইন্ডাস্ট্রি স্কিল ডেভেলপমেন্ট ট্রেনিং অমনি সাথে সাথে সানি স্কিম দङ হ্যান্ডলুম नि आंथिं सेभेन सार साखा दजना ब्रै दं नरक इमिडिएटलि सेभेन सार दिस हाखाबो गाव सेंनाय आरो रां खादे दङ टेनिस ट्रेनिं फै सेंनाय ब्रै दं बेवरो आंनि मास्टार दुमनि दङ बे दजना नांगौ बेखौ बाहायके जों बेडिस ट्रेनिं आगे जों मा स्किल डेभेलपमेंट खेरका कि जे और ब्यूटी पार्लर खेगा एक बेस पर माने होबा क्या अब टेलरिंग जों बिसिम उरखा ओमफ्राय केने मेबो जुफाय दङ ह্যান্ডलुम दा बिसां लेखा थोरै दङ बियां बिसां बारि खासो दङ टेलरिं yang bisa untuk kaisar hälum tahu di sini seorang sengai sen dozana brigo obake sen bedis training nor omno khabe khube sendi karam sen skill development to khayasa sen dekha poro besimi mane sen skill jago samudinya hakai dozana organization jemon tara kare sonoro electricians abro bla important sen abro sun hakai bedis samugo sen kabor nor skill development o cikon mara ramna ni aborno nor sendi tabu sing teleri do bari sunana pun tongo apa ke sin boro ko ma sing kirkana bukan ma pun actually sing oh yang mane mo sing thane bos ro ma bisin dekan sin boro oba ke sing utilize kai sini sin local market ro tabu to jaga jaga parra sob bazar mu ar oba sing kemon dukan di oba ke sin dekaro skill ang dia pas kono porosna to tabu to porosna to saung ma ko ja ni yang skill to hame na no samunang je pun dekan karena sama pun